Thailand chicken. Aquarium. Fish aquarium. Fish Korean mau beli dengar. Thằng thêm bóng lưới. Tiket aja kalau berarti kalian gini. Tiket dalam. Nih, tiket counter. Lo keberasnya orangnya. Oh, mana kisli, mana kalasa dan kelas. Ini kalasa dan. 그래로는 집어오는 뭐래 왜 구성하는 거 집어 구성하면 제그라 동당. Semuanya bagus saya kira dong, semua. 이 나비디 그자요 이게. 이 나비디 그자요. Nah, di mana nang ini rasa suntai itu. Ini saya 숨. Ayo, 뒤자요. 뒤자요. 저는 Ayo ambil.
putihku. Mana ya? Apa galang ulang? Oखायनोसो बारायदों चिकेना दाख्लै बेयाव गैयामोनरा बाज्रुमना हमबायसो नामा बाथोन जाहैनो Naspol. Nasrai kata Nasrai. Mana? Mana? Hai. Mana? Apa tu? Bayar di mana? Insya-Allah. Nah, pada mali raya. Kau bila ni dia. Angkat siapa? Oh, bes lagi di jaga ni, alai.
जागोन बे नोंनि आइडिया नाया दैसि 5 किल' जायो बे फाग्लासेनि बारो बे नाया हमनो हाखाबाय दा नों फाग्लासेनि बारो नोंनि जाथोंसै होनलाय बेबा बानानै जायो आदार जानाय बे आफा खि जाग्रा रायो आफा खि जाग्रा नायो खालखौनो फैखाया खोमा ने लोगोफोर जोंनो सिन्दुरलाबाय बिदिनो जा मोजां मोनो आं दिनैहाय बेंग्लाय आब' बेवाइनि अननायाव दिनै सेर नुफाबाय आरोना इउटुबारफोरजों खिबो फैफानानैहाय जोब्बायबो बेनिफ्राय आब'मोना अबेसिम नायखो जों सिगां जानाय बायदि जाबाय आरोना माने आङो बेंग्लाय सारा सिगां होखांखाबाय होननायखायो मानो आङो भिडिअ लाहोबाय ओमफ्रायो आब'जों बेवाइजों अबे साइडआवहाय दासिमबो फैनो रोङा जागोनथाय मिन्थिला बेखौनो दसे नेथ'नोसै ओमफ्रायो दसे जुआव हाबफैबावनोसै आरोना सिरियाखानायावहाय स' नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर बाय बाय